이거 사워 아니 신문카 마도 비데 보마 이거 아니 12 বছর চলিতंग आंनो बोसा बोरै मासा दंङ 11 বছর काखा इके बोरै बाय हामजाग्लाय लाय सुलाय दंङ मानि आं हुरुब नुगिया फानो साय मानजा अरद ब थांगो इको बोरै बाय हामजाग्लायो थांगो सातो पतो खायो बुओ नंनो नखर दिहनो इको जेफोरनो सास्ति साजा नावैनो आनो बुई दंङ जरो हम नामा आनो चेष्टा खाय दंङ के चेष्टा खाय दंङ मानि न आं इको ओंखा आं तो थांगे तानि थांनाय बा नों बाय संसार खानायसा आं फायो म हटाके नों म तां हाके ओंखा म हाके आं कल मास हाके आं ताइ नों बाय नखुं खालिया नों नखरै थांसिदि आं नों बाय नों थांनायके साइड थांदिबो सानो माते लांगिया म हाके कक सावता इके बकरा जुग सबो आनो सापोर्ट रो ओको ता थांदि जेसो ब हनै दं खानो ता थांदि म हाके हनै नं बने ता खुबो ता थांदि म हाके कक सावता इके बुओ टगो स्वांग नों फायो आनो जेफ्रफान बु इको अर ताथो दिहनै बिसनारो खितारो माइरं गोरै इको रां पैसा गोरै मसो बेरमा गोरै आबा आं खरस खायो सावो कोनो मते तब निजेबो बसा मा सालां खाबा कांना मुजुया म हाय रोंगैदो थांनो हनै आं चेष्टा खायो न सह्य खायो दं सका दं माने बिसिङो ब हामनाय जादों या सिदा आनो बुओ तोसो तगो नन लामो थांयाके ताने बुथारै पाइनाय म हाके कक सावो हंके बोरैनि नगो ब एक्चुअली ब लाइसु तफन आंबोनो सिया हाके कक संगु नंब जागा थांके बकुबै कक साया किन्तु आं सों मानि आं सिजा बनो सिवैनो संगु नंबर थां बकुबै कक साया लगिन नगो थांगो हाय इंगो म हाके कक सावता इका आं तो सिवो नंबर WhatsApp थंलायो हाय इंलायो हकं सापं बारानि बुमंखे कय मुरा हंजागु बुफाने बुमाने बुमंखे प्रेम कुमारी जमाती दया सातं